हेलौ गाइसमोन, नै बैसागुनि एसे पार्टि जानोसैलाय। जोंहा बोरमा सिथारगासिनो दङ, जाखावसैलाय। खुरगुलाव थालिर बिफां गैयामोन नामा? देग्लाय जोंहा थालिर बिलाइ लायनि। बोरमा बोरमा एसे सावथ्रमनोसै नै जिगाबजों खोमोन थायिनि बरियानो। बेसेबां जाखो खासि नैबे 8000 बै 4000नि। खासि लायबावसो ना? खासि आरो मासे दंबावो, खासिया 200 लादो। सावथ्रमबाय लोगोफोर, एसे खोमोन जनायनि। दे मोजाङै साव। जों फैखांनानै गामिनि जिनिस हरा नोङो। अबेनि गनाय खावसे फेन्दाखौनो गारबोनाय। औ, मानै मानै। मनिटाइस जायाखै। मासे बर'न हांबाय नै लोगोफोर, बेलदांदां जालायखाबाय उदैया। मासेयाबो जाथारसै नै, सावगासिनो। बोरमा जाग्राफ्रा ओरै हाला हाला जोब। बरिया गोमो जालायखाबाय ना। जोंनावबो दङ गुन्द्राया गंसे। गुन्द्राया। जोंनावबो दं ना जानो। एसे मानैसो लाबोआबा एसे दुखुफ्रा। बोरमा जायै दंखायोखा लाबोखादों। बे आथिं सावसिनदोंलै सोरबा सासे गोदाबाय। बोरमाया जा मोजां गोदाखाबायलै, गावनि नामाबो बोरमा आरो बेदराबो बोरमा। नै बेनो लोगोफोर, जोंना पिकनिकनि बोरमा बेदरा। बे आथिं। ओरै जाग्राफोरजोब नै। हमनो सावनो मोजां जायो फाग्ला हास'ग्रोबायसो। ओइ फेग्ला, बोरमा जायो नोंबो? लाबो। माबे? लागौनां। औ नोंसोर। बे बेदरा गैयाबाबो 14 केजिसो जागोन। बेदर मोजांखौ 100 केजि जादोंमोन आं। एगवा थांगोन बेजों थांजोबाबाबो। बिबु गोदाबावसोनो जोंहा लोगोफोर गाइसमोन बिबु। होदो दे, गोदादो दे। बाहान्दार नै लोगोफोर सुदों आदा आयथा, नै बाहान्दार सुग्राया बुग्रा भिडिअआव गिलायबावो। दे थाब गोदा, साथाम गाहामावनो दासिमबो हाया बिबु गोदानायखौनो।